मोगथाङाव आनलिमिट नोंखौ मानोबा आगदा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो आनलिमिट नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो सम दं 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 मोनफ्लांबाय थायो खामसालियाव आलायनाय आयनाखौ नायब्ला नोंखौ सेनसै आं मेगना इन्जुराव आलायनाय केलेन्डाराव नायखोब्ला नोंखौ सेनसै आंनि जावलिया नोजोरा सनिबार ना रबिबार 1 तारिख ना 2 तारिख फागुन मास ना सैथ्र मास आसार मास ना सावन मास जेबो नुला जावले जावले जाखांफैयो नोंनिल' गावदां महरा सिमाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा मोगथाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा आगदा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो आनलिमिट नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो सम दं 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 मोनफ्लांबाय थायो Boria. Dia nak mensing. Rata-rata sampai bawah,